Hello रायजो राजा नोंथांमोन आङो दायो दंफैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला मैलानि साहा थानाय लावख्रिगुरि होननाय गामियाव बेयावहाय बिराद गिदिर फुटबल मेच जादों बे मेचखौनो नायनो होननानै फैनाय जादों आंबो हाफ टिफिननि उनावसो सफैदों गोजान नालाय जोंनिया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो Bos number orang pilih. Hasilnya ulah pahat, Hasan Zahir rawu. Không phát cái nào nữa, sát xí quá. Malah coba begini lagi nih. Nah, semua ke. Masa dulu? Hei, napa? Sungtau dong này vậy. Biar apa aja ini? Dari pagi aja kedua. Jam Biar kawan malu kita. Manusia. Turun jaba. Kita sisi. Sobrang lagi. Hai, terus naik, turun nak kalau. Turun jaba. Saya suruh. Musim mana aja? Ni grosan kan, kalau lada musim lain Nigo, mana jalan kira ada selapra. Hinan tang lagi, saya Singapura boleh orang mana nak pergi ni? Apa nak ke Singapura? Oi, heavy. Jurihan ya, jeng lah ada. Orang Indo berapa ni? Orang Lain bro. Orang Indo berapa kali ni? Orang Lain bro. Masa ke? Ni pun ni lah, ni pun mana lah.
लाइनाव दङ नै सिख्लाफ्रा लाइनाव नेलायना दङ नै ओंखारगोरा আমি যদি একদিন গেলে সবাই মতো উঠতে लांबाय दा खेलाया जोब्बाय रायजो राजा नोंथांमोन जोंबो थांनो ओंखारबाय ओरैबायदि पाब्लिक नै लामायावहाय ओमफ्राय दा जोबनायावहाय ओरैबायदि मानसि जादोंमोन आरो खेलाया मालि बिथाया देरहाबाय जाहैबाय हाथिमाराया जेनबाय माने ओरैहाय मालि बिथाया गरथाम सोदों हाथिमाराया गलनै सोदों आरो दा जोङो थांनो ओंखारबाय बेखिनियानो जादों दिनैनि भिडिअआ रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोदो आं ओंखारबाय नै